खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थादो थुदु बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर आङो दायो बे समाव आंनि जोनोमगिरि आइनि न'आव दंफैयो आंनि आइया मा मावदों बा आंनि आइखौबो नोंथांमोननो दिन्थिनो होननानै आं भिडिअखौ खालामबाय अननानै भिडिअखौ जोबसिम नायलांबाय थादो आंनि आइया मा मावदों बा मा मावाखै बेखौ दिन्थिनोसै बिनिफ्राय आरो आंनि फंबायमोननि न' बा आंनि आइनि न'नि भिउखौबो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै लोगोफोर अननानै नायलांबाय थादो नायदो लोगोफोर आंना बिमाया माइरं जावबाय थादो जावग्रा मानसि मोनासैनो बिनि थाखायनो माइरं जावबाय थादो आरो दा माइरं जावनायखौ लोगो मोनफैबाय आंना बिमाया बेनिफ्राय आइया नमस्कार होननानै बुंदों मानोना बिबोनाङा गान दामखावबाय थाबाय नालाय बिनि थाखाय कपिराइट जागोन होननानै आङो भइस होनाय जाबाय लोगोफोर फंबायमोननि न'खौ दिन्थिनि दै नै न'खौ बानायबायसो थादों कमप्लिट जायाखैनो बिराद न' बानायबाथाय एकदम जालाय जाखाय जायोना माल माथाफोरा एसे जालाय जाखाय जानानै दङ बेवहायथ' थानाय न'आव दंखायो थेवब्लाबो लामा सेरथिं एसे गिदिर न' बानायनो होननानै न' बानायदों आइमोननि माखासे न'नि भिउ बा बारि बागानफोरखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनो होननानै आङो माने आखायाव लाबाय बा भिडिअखौ बानायबाय लोगोफोर नायलांदो नै बे जाबाय आंनि आइनि बाथौ थानसालि बिनिफ्राय लोगोसे मन्दिरबो बानायबाय आरो मन्दिरखौबो बाथौखौबो माने एक साइड बानायनानै लाखाबाय आइया बेवहायनो सानफ्रोमबो इसोर फुजियो नोंथांमोननो जा एसे हायो आं आइमोननि न'नि भिउखौ दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर दैया हले बिराद आइरन जों गोदो न'आव थाब्लाबो आइरनमोन दाबो नै दंखलखौ बेलेग साइडआव गायस्लायबाय थेवब्लाबो बिराद आइरन आरो ओमफ्राय नै फिल्टारखौनो मोननै मोननै खालामनानै बेवहाय फिल्टारनिफ्राय सरनानैसो बेथिं मटरजों माने सिनटेक्सआव थिखाङो आरो एकदम बिराद जारला आइमोनना दैनि एसे खस्थ' जायो सिनटेक्सआव बेनिफ्राय दैखौ लाङो आरो लोगोफोर बिराद खस्थ' दैनि बिराद आइरन दङ लामाथिं एसे दिन्थिनि जों हाबबोनाय लामाथिंबो नायलांदो लोगोफोर आंथ' हाबनायखौ दिन्थियासै नालाय डाइरेक्ट न'निफ्रायसो भिडिअखौ बानायनाय जाबाय बेनिखायनो लामाखौ दिन्थिहरनोसै नै बेयाव एकदम लामा सेरावनो गुल नेमु जा मोजां मोननानै दङ बिराद थायखादोंमोन आरो ओमफ्राय दाबो दङ थायफा थायनै मोननानै जा आरामनो बेनिफ्राय लोगोसे खोरदै बिफांबो दंखायो ओमफ्राय फंबायमोना गेटखौ गोदान बानायदों ओंखारबायानो आधा आरो सायाव एसे दंबावो आरो उनथिंनि बेकग्राउन्डखौबो एसे दिन्थिनोसै लोगोफोर नायलांदो बेथिं न'नि उन साइड बेखौबो नायदो बेवहायनो जों उन्दैयाव जा दुगैखायोमोन आफा थानाय समाव एकदम बेवहाय नै बेनिफ्राय सां गायना होयोमोन आरो बेनिफ्राय ओरै एकदम फुख्रि गेजेरसिम सां गायना होयोमोन बेवहाय बिराद दुगैयोमोन गामिनि मानसिफ्राबो दुगैयोमोन जि सुयोमोन नाथाय रावबो दुगैला आफायाबो गैला नालाय फुख्रिफोरखौबो नै फंबायाबो न'आव थाया नालाय डिफेन्सआवसो मावो फंबाया न'आव रावबो थानाय जाया बिनि थाखायनो साफा खालामनाय जालिया आरो दानाबा फुख्रियाव रावबो दुगैलाना बिदि आरो नै बिथिंगालाय हाबोमोन आरो जोङो नै बेबायदि फंबायमोननि फुख्रि बेयो गोदो आंनिमोन दाथ' आरो हाबा जाबाय जेला आंनि नंला नङा होमबा लोगोफोर फंबायनि जोंना आफा गैलाना बिदि आरो बारि बागानफोरा बेफोरनो आरो फंबायनि एकदम केरकुटानि थाखायनो नारेंखला थाथ्रा फिसानाबो नै जोंहानि बायदि नायदो बिरादथार औवा बागानफोराबो जोंहानि आरो फुख्रि सेर सेरनि दंफां औवा बागानफोरा फंबायमोननि न'नि भिउखौ एसे लोगोफोरनो दिन्थिबाय आङो माने सानसेबो भिडिअ खालामनाय जायाखैमोन नालाय आइमोननि न'खौ बिनिखाय आं भिडिअ खालामबाय बेवहाय ओरैनो दै गुदुं माबा माबि फुदुंलाबायो आइया बिथिं नै मालाय आइजों न' खाथिनिनो सासे आयं फैनानै रायलायफैदों माइरं जावनायखौ दोननानै मालाय
मिनिदो रायलायदो सानैदों बेनिफ्राय बे बाबुखौबो आं माबा माबि सोंदोंमोन मालाय सोंनायनि फिननायखौ होदोंमोन मेथाइ दामखावनायनि थाखायनो माने माबा खालामनो हायासै आरो मा बुङो भइसखौ होनो हायाखैसै मा बाबाया बबेयाव दं होननायावबो जा आराम माने आंनो खोन्थाखादोंमोन आरो माजों ओंखाम जादों मा ओंख्रि बेफोरखौ माने सोंनायाव खोन्थादोंमोन आरो बियो नाजों जादो ओमफ्राय माया न'आव दङ माबा माबि मालाय बिराद मोजां रायलायदोंमोन आरो नाथाय एकदम गान मेथाइ दामनायनि थाखायनो कपिराइट फैगोन होननानै आङो दायो भइससो होनाय जाबाय माने बे बाबुनि बुंनायखौ आङो होनो हायाखैसै आरो बिमाया माइरं जावदोना नै आंनो फुदुंबाय साखो जाग्राखौ बेखौनो लाबोबाय बिमाया गुजुबाय थानायखायनो गोदै जेबो लाबोआसै बिमाजों ज'नो साहा लोंनोसै आरो दायो लोगोफोर नै ज' साहा लोंनोसै साथामजों जोंना टेबोलबो लालिया सियारबो लालिया बिमाया गाहायावनो माइरं जावदों नालाय जोंबो सिरियावनो जिरायबाय बिबोनाङा टुलाव जिरायबाय आंना फंबायनि आगैया टाउनाव थायो मानोना फिसाफोरखौ स्कुलाव होदो नालाय दायो फिसाजोआ क्लास 6 मोनदो आरो उन्दै सासेयाथ' 3 बोसोर जादो स्कुल होआखैनो थ' बिनि थाखायनो बिसोरो टाउनाव थानांगौ जायो ओमफ्राय सिकिउरिटि बिमाया न'आव थायो आरो जोंनि मादैनि फिसाला सासे थायो बे फंबायाबो न'आव थांदो बिनिखाय बिमाया हारसिं थाथ'दो आरो माइरं जावबाय थादोंमोन नै आं ओमफ्राय बेयावनो थब लोगो मोनफैबाय बिमाखौ गोसोखां नायनो फैबाय दा साहा लोंनोसै साहा लादो नोंनिया बैले नै गावबा गाव साहा लोंनोसै लोगोफोर साहा लोंखांबाय लोगोफोर बेलाय नै बिमानि बे मेगनफोरा ओरै ओरै जाबायना बिनिखाय बुंदों आरो सिगां आंना फंबाया बुङोमोन आरो बेयावहाय ओरै खानानै ओरै गारना होगोन आयानि माबाखौ थेवबो नुहोगोन होननानै बेखौनो मिनिदो ओरै खालामनानै माइ जावनाय मानसिखौनो मोना माइरं जावनो एकदम गुजुबाय थादो थेवब्लाबो जावनो गोनां जादों नै उपाय गैया जोंबो फैनानै जावना होनो हाया हारसिं जावनांगौ जादों दे दा बिमाखौ दोननानै थांलायनोसै साहा लोंनाय कापफोरखौ सुस्रांना होलांनोसै लोगोफोर साहा लोंबाय बिमादो रायलायबाय मिनिबाय दा थांनोसै दे बाय बाय देलाय बिमाखौ दोनना थांलायनोसै हारसिं थाबाय थायो मानसिफोराथ' थ' थांनोसै लोगोफोर बिमाखौ दोननानै दसे जबाय साहा ता लोंबाय रायलायबाय बिदिनो मोजां गाज्रि माइरं जावबाय थादो जावखांसिगोनानो उपाय गैया गाव गावनो मावना जानांगौ जायो मानसि मोनाबालाय आरो मा खालामगोन हायाब्लाबो सावबाय थादो थ' दोननोसै लोगोफोर बाय बाय बिमायाव बाय बाय होनदो ओरै बुंनाय आंनि फिसा ओइ आंनि फिसाजोनि चेनेलखौ अननानै नाय होनना बुं आंनि फिसानि चेनेलखौ अननानै नायहाय इसोरफोर थ' लोगोफोर दोननोसै बाय बाय